खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाउ होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ 30 नं गरेस्वर बियाबनि सिङाव थानाय बरकुसला गामिनि दालांखौ लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। थांनाय 17 बोसोर बिपिएफनि सरकार थासेयावबो हाग्रामा महिलारि बिथाङा बरकुसलानि दालांखौ लुफुंनानै होआखैमोन। नाथाय प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा हाग्रामा महिलारिनि बिपिएफ सरकारा 17 बोसोर सरकार सालायबोनायाव बरकुसला गामिनि दालांखौ लुफुंनानै होनो हायैखौ प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनि सरकारा लुफुंनानै होनो थाखाय मैया अन्थाइ खाम्फाखौ बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा गावनि आखाइजोंनो गोजा फिथाखौ हानानै बेखेवनानै होयो। नैथि खौराङाव दङ साथाम गथ'नि बिमा 38 बोसोर बैसोनि आइजोआ गोमानानै दं। धेमाजि जिल्ला रामदन दिखारि गामि पन्चायतनि सिङाव थानाय 1 नं बिष्णुपुर गामिनि बिश्वजित बर'नि आंगो बिसि 38 बोसोर बैसोनि जयन्ती बर'आ थांनाय 30 मे 2025 खालारनिफ्रायनो गोमानानै दं। न'खरनि आंगो फिसाया फोरमायनाय बादिब्ला जयन्ती बर'आ आलासि जानो होनना थांनाय 30 मे खालारखालि थामहिनबा शुक्रबार खालि डेकाफार्माव फैदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि आलासि जानो फैनायानो दिनैसिम न'सिम फैफिनाखै होनना फिसाय बिश्वजित बर'आ फोरमायदों। मख'नो गोनांदि उन्दै गथ'खौबो बिसि जयन्ती बर'आ लोगोआव लानानै फैफादों होनना फोरमायदों। बिश्वजित बर'आ गावनि आंगो बिसि जयन्ती बर'खौ जेरावखि थाया मानो न'सिम थाबैनो फैफिननो खावलायदों। बिश्वजित बर'आ गावनि आंगो बिसि जयन्ती बर'खौ सोरबाफोर नुसनबायोब्ला 8011243215 आरो 8099161828 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायदों। थामथि खौराङाव दङ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गरेस्वर गुदि बर' साहित्य सभा मावख'आव मुंख्लं सुजित नार्जारि गोसोखां अडिट'रियामखौ बेखेवदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ मैया गरेस्वर गुदि बर' साहित्य सभा मावख'आव मुंख्लं सुजित नार्जारि गोसोखां अडिट'रियामखौ बेखेवनानै होयो। बे अडिट'रियामा ओनसोलारि लाइमोनफोरनि थाखाय गावसोरनि रोंगौथिखौ दिन्थिनो आरो जौगाहोनो थाखाय मोनसे जिउनां थावनि महरै खामानि मावगोन, लोगोसे ओनसोलाव सुबुं समाजनि बाहागो लानाय आरो खौसेथिखौ बांहोगोन होननानै फोरमायदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। ब्रैथि खौराङाव दङ बाइकनि जाब्रबथायाव सासे लाइमोननि जिउ खहा। गसाइगाव महकुमानि साबखाथानि उदांपारा गामियाव बाइक जाब्रबथायाव सासे लाइमोननि जिउ खहा। AS16M8820 नाम्बारनि बाइक सालायनाय समाव सेंग्राया कन्ट्रल खोमानानै गंसे कारेन्ट कटेजआव सौग्रावनानै जायगायावनो जिउ गोमायो। सेंग्राखौ गसाइगाव अक्सिगुरि गामिनि रशनै शेखनि फिसाज्ला 32 बोसोर बैसोनि शहीदुल इस्लाम होनना मिथिनो मोननाय जादों। साबखाथा पुलिसा जाथाय जायगायाव सौहैनानै लाइमोननि गोथै सहखौ बोखांनो हायो आरो गसाइगाव सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरो। बाथि खौराङाव दङ 19,95,000 रां बाहायना लुफुंजानाय कालभार बक्स आरो सेन्ड ग्रेभेलजों बानायजानाय लामाखौ बेखेवनानै होदों। इएम रनजित बसुमतारिया 14 नं चिरां दुवारनि बेन्दोंआव थानाय बुरपार गामिनि थांलाय फैलाय खालामग्रा लामाखौ कालभार बक्स आरो सेन्ड ग्रेभेलजों लुफुंखांनायनि उनाव बेखेवनानै होदों इएम रनजित बसुमतारिया। द'थि खौराङाव दङ बरपेटानि माजदिया पुलिस आउटपस्टनि आइसि लकमान आली आहमेदखौ सासपेन्ड। आइसि लकमान आली आहमेदा मोनसे सिखाव खावनाय जाथायखौ नायबिजिरनायाव बेले-बेजे खालामनायनि जाहोनाव सासपेन्ड जादों। स्निथि खौराङाव दङ रुंसारि रामबुजु नार्जारिनि एन सबाइ मुंख्लं खाम्फा बेखेवदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि रामफलबिल गामिनि थागिबि रुंसारि बारग' एनडिएफबि रामबुजु नार्जारिया गोबाव सम बर' हारिनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमनानै आखायाव हाथियार लानानै जुजिबोनाय सासे सेनियर बारग' एनडिएफबि बिथांनि मुंखौ समाजाव गोथाङै लाखिनांगौनि नोजोरजों मैया मुंख्लं खाम्फा बेखेवदों। दाइनथि खौराङाव दङ मुसलपुर जिल्ला बिएसइउनि नेहाथारि दिपेन दैमारिया पक्स' आयेननि केस नाम्बार 28/25U/S/4/14 पक्स' एक्टनि आवथायाव गोग्लैनानै थांनाय 2 जुनाव सिमला पुलिस थानायाव हमजानानै नलबारि जोबथेसालिनि आलासि जाहैनांबाय होननानै खौरां मोननाय जादों। गुथि खौराङाव दङ रौतायाव जानाय हा बायनाय आरो फाननायनि सोमजिनाय दावरावआ जोब्बाय। रौतायाव रौता भवनाव मोनसे खौरां मेल खुंनानै दावराव दावसिनि जानायखौ फोजोबो। हा जेंनानि सोमोन्दै मोन्नैबो हान्जानि गेजेराव गोबाव समनिफ्रायनो दावराव सोलिबोनाय अजद होनाय आरो फिन दाय होनायफोरा
सुस्रांजाबाय। मावसुगुरा बसुमतारिया प्रदीप बसुमतारि मुंनि सासे सुबुंनिफ्राय 1,10 हा फाननो थाखाय 22 लाख रां लादोंमोन। बिनिनो सानैनि गेजेराव दावराव दावसि जायो। उनाव पुलिस आरो कर्टआव अजद होनाय जादोंमोन। मावसुगुरा बसुमतारिया रां लाखांनायनि उनाव हाखौ होआखै होनना अजद होदोंमोन। प्रदीप बसुमतारिया हा मोननो हायैनि पुलिसनि खाथियाव अजद होयो। दायो सोलिबाय थानाय बिजिरसालिनि बिजिरनायनि गेजेराव मोन्नैबो हानजाया खौरां जथुमाव बिबुंथि होयो। खौरां मेलाव प्रदीप बसुमतारि आरो मावसुगुरा बसुमतारि सानैबो सोमजिनाय दावराव दावसिनि सुस्रांनायनि सायाव सावरायलायो आरो अजद होनायफोरखौ दिखांलायना लायो होनना खौरां मेलनि गेजेरजों मिथिहोयो। 10थि खौराङाव दङ। तामुलपुर जिल्लानि भारत-भुटान सिमानि साखाथि ओनसोलाव हाग्रानि मैदेरा सुबुंफोरनि सायाव उदखार खालामगासिनो दं। हाग्रानि मैदेरजों उदखार खालामजानाय दुखुथिया नखरफोरखौ दारांगाजुलि बियाबनि MCLA बिजित गोरा नार्जारिया खौरां लाहैनायजों लोगोसेनो बिथांमोननो जानाय लोंनायनि थाखाय एसेबाबो मदद खालामदों। 11थि खौराङाव दङ। UPPL आरो BPFआ गाव गावनि पार्मानेन्ट पार्टी अफिसानो गैजाया होनना अरुप कुमार देनि बिबुंथि। बे खेबाव अरुप कुमार देआ उदालगुरिनिफ्राय कक्राझारसिम मोनसे गिदिरथार महर लानानै ओंखारगोन। BJPआ फैगौ BTCनि बिसायख'थियाव बिग ब्रादार महरै थागोन। UPPL आरो BPFआ गाव गावनि पार्मानेन्ट पार्टी अफिसानो गैजाया। जुदि पार्टीनि न'आनो गैजायाब्ला बैबादि पार्टीया मा बेसेन थानो? BTCनि गंबा जिल्लायाव BJPआ बेसेबा गिदिर गिदिर अफिस दंसै। थारमाने BTCआव BJPआ गोजोर जानो थांगासिनो दं। बेबाराव BTCआव मदि सरकार सोलिगोन। थामहिनबा जय श्रीराम सरकार सोलिगोन। 9 नं दतमा BTC बियाबनि सिङाव थानाय सेरफांगुरियाव मोनसे बिसायख'थि फोसावदिं मेलाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ बिबुंथि होदों।